हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय जाबाय। हादोरनि साफ्रोम बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जोबोरै मोजां खौरां बेखिनियाव ओंखारनानै फैदों। मिरु सरकारथिंजायनिफ्राय फोरमायनानै होनाय बायदिब्ला जायफोर बिथांमोना मिरु सरकारनि साख्रि नागिरगासिनो थायो, थामहिनबा साख्रि नागिरगासिनो थायो बिथांमोननि थाखाय मिरु सरकारथिंजायनिफ्राय बे मोजां खौराङा ओंखारनानै फैदों। फोरमायनाय बायदिब्ला गासै भारतआवनो मिरु सरकारथिंजायनिफ्राय बे 1.5 बोसोरनि गेजेराव 10 लाख साख्रियाव थिसननाय जागोन होननानै फोरमायदों। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि फोरमायनाय। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों PMO इन्डिया, थामहिनबा प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया PM Narendra Modi reviewed the status of human resources in all departments and ministries and instructed that recruitment of 10 lakhs people be done by the government in mission mode in next 1.5 years। थामहिनबा गासै भारतनि थाखायनो बेवहाय बायदि डिपार्टमेन्टनि थाखाय गासै 1.5 बोसोरनि गेजेराव 10 लाख साख्रि थिसननाय जागोन, थामहिनबा ओंखारगोन होननानै बुंदों। बेखायनो जायफोर बिथांमोनानोखि साख्रि नागिरगासिनो थायो, थामहिनबा मिरु सरकारनि साख्रि नागिरगासिनो थायो, बिदिब्ला बिथांमोननि थाखाय बे जादों जोबोरै मोजां खौरां। नोंथांमोना जाय डिपार्टमेन्टआव नागिरो बेनि थाखाय नोंथांमोना जेब्ला ओंखारो, थामहिनबा खालि मासिनि थाखाय आर'जलाइ हांख्रायो, अब्लानो नोंथांमोना बेनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन आरो बेवहाय नोंथांमोना बाहागो लानो हागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावबायब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दा बावगारदो।